लामारी मेनो आनी media rokno जों दिनै आंखौथ' दिनै फुङावनो खबर मानो दिनै कायसा कर्मी दिनै सेंक्राक बेलाय दखान हामजाकनाय दिनै ब्रह्मथानि वारियर्स सुधीर देवबर्मा म इस्ट बेलबारि बिसि कुमटे बाजार एकदम नांजाक बिनि लांमा दिनै मिया हरनि 11टा जराव चलांखा जों अमो दिनै जतरो फाइमानजाक फाइनाय दिनै एमडिसि एक्सएम दिनै जतनो दिनै सिनियर लिडार आमसे नायखल तंनाय रक बेतन जोंरो फाइ सकाय लेखा बेनि फलानो बिनि आत्मानो शान्ति दंथो रेस्ट इन पीस जों बहुत थांखा अहा याखरै जों बिनि नुखुं ते बिनि साजु साजलारो दङ जोंरो खाना पाइखा बिनि बेसारो खरबुरि दङ ताबो खरनि कायजाखा तै खरनि तंखो फेमिली तो बेलाय सुख जाया जिन बरक तो बरक सुखबा तो मैक्सिमाम बरनो कंडीशन हामियामा बिनि उमरं खा प्राय 50 अमहायरो अ जराबो नुखुं खलां याखारि खलां थांखा माने न नुखुं गार्जियन खरै अमहारो बेलाय बिरमान नुख फाइखा गबो तो बेलाय सिनि बखाव नांनानि क ताइ जोंबो अमनो बिनि कंडोलेंस सर्विस रगो जिन पार्टी नेंगै जों जे मानसा जों सुबा नाम तो साइमानिया को अमनो जदियो हापानि हते कुनो एक्सट्रा सुबिदा माखायतो जों चेष्टा खाइ दङ आम खाइमान जों बि नं बर कक सालायनाय ताइ अरो जे गाना गिना जों कक सालाया खलाय बिनि कंडोलेंस सर्विस रग बाके काम खाया को जों बायरो हरिमान अबन ताइचिनि बिनि आत्मा शान्ति उठो अबन चिनि वानसम ताइ प्रेयार खाइ बुइतो खायो अबनि बागै बिनि आत्मा जागा खने तंथौ शान्ति मनै तंथौ ताइ बिनि नक नखुङो जे तंनाय बिनि बिहि ताइ बसा खरबुरि अने याखार खलांनाय थागा बनि बागै जों हठात खाइ खानावै जों अबनो चिनि कगबो जों जत मानसा बिनि जे कंडोलेंस सर्विस रगा सुबाय मानाय जों चेष्टा खालामबाय बेबादिनो बिनि पाइथाकनि जे नायरेक माने जिरि मां नायरमान बागै चिनाव फाइजा अनरबल चिनि अ केन्द्रनि चिन बरं एमएलए बिश्वजित कलय एक्स एम बरं सिदिरुकनि अनहकने चिनारा मोसिना लिडा सुक्राम देबा ताइ विलेज नि जत चिनि चेयरमैन मेंबर जत बरकमा संबरनो लखे खा खामानि बिसते जों पाइथां नायरमान नंलै जों फालियो बाइकला लांमा चकना बो हाइकि साइजमा जों जरा फाइ खाना फाइमोन रिपर्ट सिनाव बाहायनो बो अहम करंखने जे प्रोग्राम थाङै बा अरनि एरियान जे बुरि रकम लगिरन बतै दुलै थाङै थाङै फिरगै फायै बो हठात खायै ऐसा खेला बल खेला नाय तंमनि जरनो हठात खाय बिनो उस्तुक निखा जों विशेष खाय जरा जे जों तिब्रा सारा का आबना तामनै तामन हावा बा बकमान जो हाय रखम